Nung thong ba? Lấy hai cái cái có thể nói thằng này chứ đi phải đến đâu đi phải chứ đi phải đây nó chắc chắn còn đâu nó có bằng lê মাছ শুনে বিভিন্ন মাছ শুনে বলে লাইন তখন বেলাই বেলাই হামবাই যতন তিনি চিনি সিগাবাरि आमचायो कायसा सिगाबारि आमचा बेनो तिदुलजाक कायसा चिनि क्रिकेट टुर्नामेन्ट जों प्रति बोसोरनो खलायो ओमफ्राय म बोसोरबो खलायया दिनै पाइथांनि दिन दिनै सिनाव पाइथांनि दिनाव जे दुइटा टीम थांनायाव टीमनि बुमुं कायसा हांखाय मेलकाबारि कायसा हांखाय सिगाबारि बखौनो बिसिङाव जों कम्पिटिसन होनाय दिनै म क्रिकेट ओमफ्राय सुनो दिनै इर रिंखा बेलाय बेलाय हामबाय म टीम रंनो सुनो रिंमा बगै आं लगि दङ चिनि सिगाबारि आमचानि चिनि चेयारमेन ब्रह्मगोनां चिनि शान्तिमय देबबर्मा आं लगि दङ चिनि ससियेल एक्टिभिस्ट साबित देबबर्मा यहाँ दङ चिनि कमिटिनि प्रेसिडेन्ट मामा बंकिम आं लगि दङ चिनि कमिटिनि सेक्रेटारि ब्रह्मगोनां सबित देबबर्मा ओमफ्राय चिनि म नाहारमुं मनो जे जों खेला दुलानि बिसिंथि जों जुदि खुरुङै दंखाय जों खेला दुलानि बिसिंथिबा जों केरियार सिनांबाय मानो गाबोन लगे प्लास दाबोरमदि अनेक नुखा जों जे बाक्सा बाक्सा जे सिग्ला यंग जेनेरेशनाव गोबां मा खेला दुला बाय चालुय फेक जाना माने ड्राग्स रक आमपि हैर गोबां मा एडिक्टिं थामायखा बंनो मोटिवेट खाना बगै जों म खेला टुर्नामेन्ट संजामानि खाखायो दिनैनि जे टीम बरक थुङै फाय जे फाइनाल काफायखा बरक खननो काम ग्रन थुंथुन थुंमान बिसिंथिबोनो कायसा टीम कप्लायनाय कायसा टीम हायनाय आबो तो कक्रै जेबोनो काम ग्रंगाय थुंलायथुन आसुनो बंनो ककसाना मुसुंगो बेलाय बेलाय हामबाय लाना जतन हामबाय दिनैनि जे फाइनाल मेचआव थांना थानाय दुइ पक्षनि जोंनि टीमनि प्लेयारावनो जों थानाय मासाव जोंनि 7 तारिखनि हयতো जोंनि म खेलानो जों संजायै फायमाने बेलाय दुखित जोंनाव मा दुखुनि बागै जों जोंनि खेलाखौ जे लेरायनो जों मा दगाने खायमा हमो जों दा वाथनि सिजन फाइथां हा आबान बागै जों दाखिना दवै जों खेलानो फाइनाल मेच मथाना बागै थां दङ ओमफ्राय फाइनाल खेला मादा फाइनाल बागै नावना जतन बेलाखे हामबाय तै दिनाव खेला जों 7 तारिख हयতো जों जे आसु दिन थुं फायमाने जोंनि कमिटिनि तरफ हयতো जों बल फानो माखाना जोंनि जायफोर माखाना खायफाना जोंनो नाखादि खायफाना दिनै फाइनाल मेचआ जाहाथे जों जे थां लाइ थांमान मेचआव जे गाहामखौ थुं थामा हैगोन ना बागमम फाइनाल मेचआव दुइटा टीमनो थमा आसा खालायो तै जों जे कमिटि रावनो आं गाहामखौ नायखलायाखै जों म फाइनाल मेचना बायदि रहनानै कबक जागो तै आबान लगे आं कयनाय दिनै सिगारिबारि आमफ्राय जोंनि दाखवाखरा तै बचनि 26 आश्रम बारिनि जोंनि वाइटिएमनि पार्किं प्रेसिडेन्टबो जोंनि दाखु परसिं देवरां कयनाय बदिनि सिगारिबारि आमचायो आसु दिन जाबर खेला रबो चलि फैमानि आबोन दिनै पाइथाक दिन फाइनाल मेच अ मेच ब थाय थाय कक साइना बाबै बनां याफै दारान के सिनेमुं सारे आनि सिनेमुं गाय ओ आमचानि ना आरो मं सबित देबबर्मा आंगर क्रिकेट म टुर्नामेन्ट चल थाने और निकासे कमिटिनि मेम्बार